हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे जोबोर गुड निउस लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना सानदों मा गुड निउस बेलाय। गुड निउसआ जाहैबाय मा मेट्रिक एग्जाम आरो हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जामनि सोमोन्दै। दिनै जनता भवनाव जानाय सावरायमेलनि गेजेरजों बे बाथ्राया रोखा जादों दि मा HSLC एग्जामा जाथारगोन, हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जामाबो जाथारगोन। आरो बे बाथ्रायाबो रोखादि देहा बिफाना बुंनाय बादिब्ला फैनाय दानावबो, दाथ' जुन, फैनाय दानावबो डेट मिन्स जुलाइआवबो एग्जामखौ खुंनो हानायनि कुनु राहा गैया। मानो होनोबा कोविड-19 नि थासारिया जुलाइ दानहालागैबो थिग जाहैनाय नङा आरो लोगोसे दा आसामाव गोबां दैबाना जायो आरो बेनि थाखायबो मा जागोन, गोबां जेंना जागोन होनना बुंदों। स' एग्जामा आगस्टहालागै थांबाय। स' फरायसाफोरा आरोबाव फरायनो स्कप मोनबावबाय। बे सावरायनायनि गेजेरजों बे बाथ्राया रोखा जादों मा 1 आगस्टनिफ्राय 10 आगस्टनि गेजेराव एग्जामा जागोन आरो लोगोसे आरो मोनसे बाथ्राया मा जाबावदो, प्राय माने फाइनाल बादि आरो, किन्तु फाइनाल नङा दे, फाइनाल बादि 5 सेप्टेम्बराव रिजाल्टखौ होनायनि मोनसे प्लेनिं। बेबो फाइनाल जायाखै। मानो होनबा रनज पेगु बिथाङा बुंनाय बादिब्ला मा बिथाङा गिबियाव चिफ मिनिस्टारजों रायलायग्रोगोन, चिफ मिनिस्टारजों रायलायनासो फाइनाल डिसिसन लागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननो दिनैनि जनता भवनाव जानाय सावरायनायनिफ्राय मा डिसिसन लाखो होनना बुङोब्ला मा थांखि लाखो होनबा नोंथांमोना क्लियार बुंनाय नङा। मानो होनबा दिनै जनता भवनाव जि सावरायदों बेयाव मोनसेबो बिथांखियानो फाइनाल जायाखै। फाइनाला बेनोल' जे एग्जामा जाथारगोन, बे मोनसे फाइनाल। आरो एग्जामा आगस्टआव जागोन, जुलाइआव जाया। ओंखायनो बेखौ फिक्स ला। आरो गासै फरायसा बिथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो, बिथांमोना एग्जाम जाया होननानै दासान, जागोन। आरोबाव बिनिख्रुइबो आरोबाव मोनसे गुड निउस दंबावो फरायसाफोर, जे ओरैबायदि बुंदो दिनैनि मिटिंनिफ्राय ओरैबायदि मोनसे प्रस्ताब दैखांदो आसु, एबसु आरो माखासे फरायसा आफादफोरनिफ्राय मोनसे प्रस्ताब दिखांदो सरकारनि फारसे मा एग्जामा गांथाम साबजेक्टनि सायावल'सो जानांगो आरो बे गांथाम साबजेक्टखौबो मा फरायसाफोरा गाव गोसोबादि सेलेक्ट खालामना लानो हानांगौ। आरो बे बाथ्राया जाबाय मेट्रिक परिखानि थाखाय, हायर सेकेन्डारिनि थाखाय नङा दे। बे हायर सेकेन्डारि एग्जामनि थाखाय बे नङा, मेट्रिक परिखानि थाखाय मा फरायसाफोरा गोसोबादि गांथाम साबजेक्ट सिलेक्ट खालामनानै लानो हानांगौ। बेथ' भेरि गुड निउस। आरोबाव गुड निउस दंबावो बेयाव मा, जेब्ला बै गांथाम साबजेक्टनि सायाव एग्जाम लिरो फरायसाफोरा, जाय गांसे साबजेक्टआव बयनिख्रुइ बांसिन नम्बर मोनो, बाखि जायखिनि गांथामखौ एग्जाम लिराखैमोन बै गांथामनि मार्कआ बांसिन मोननाय नम्बर बादि जागोन। थामहिनबा नोंथांमोना साननाङा जे गांथामल' साबजेक्ट लिरनायखाय मार्कशिटआव गांथामल' फैगोन, नङा होमबा? नङा, 6 खानबो फैगोन। आरो फरायसाफोरनि थाखाय प्लास पइन्टआ बेनो, जाय गांसेयाव बांसिन मार्क मोनदो बेसेबां जखानि बाखि एग्जाम होयि गांथामनि मार्कआ मार्कशिटआव फैगोन। बेथ' प्लासै प्लास, माने मोजाङानो मोजां, माने फरायसाफोरनि थाखाय मोजां दिन्थिनो नांगोन बेखौ जों। बिदिब्ला जायफोर फरायसाफोरा सानबाय दंमोन जे एग्जामा जानाङा बा जायोबाबो साबजेक्टआ खमायनांगौ बेबायदि सानबाय दंमोन, बिथांमोननि थाखायथ' बेयो एकदम मा बोर बायदि जादों, माने मा होनगोन बेखौ गल्डेन चान्स बायदि जादों। मानो होनोब्ला बबेबा गांसेयाव बयनिख्रुइ बांसिन मोननाय लोगो लोगो बै मार्कआनो बाखि एग्जाम लिरि गांथामावबो फैगोन। बेथ' भेरि गुड निउस। स' आं फरायसाफोरखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो, नोंथांमोना एग्जामखौ लिरनो थाखाय हाजो जा जेरै हायो स्टाडि खालाम, हार्ड लेबार खालाम। नोंथांमोना गोसोआव बबेबा गांथाम साबजेक्टखौ सिलेक्ट खालामनानै ला अन्तरात्माजों, जे आमुक गांथामखौ आं होगोन, निजा निजा सिलेक्सन खालाम। स' बेवहायथ' जेबो बुङाखै जे आमुकखौ लाथारनांगोन। नाथाय मोनसे बाथ्रा, बे जाबाय प्रस्ताबसो। नाथाय बे प्रस्ताबा प्राय फाइनाल बादियानो। नाथाय बेखौ जों फाइनाल होनना मानो बुङा, जेब्लासिम चिफ मिनिस्टारा बुङा जे बेयो फाइनाल होनना बुङा अब्लासिम जों फाइनाल होनना बुंनो हाया। जुदि आं बेखौनो जुदि फाइनाल होनना बुङोबा 100%, अब्ला नोंथांमोना मा गोरोन्थि इनफरमेसन होनाय जागोन। स' आं बेखौ जुदियावबाबो फाइनाल बादियानो, थेवबो फाइनाल होनना बुङा। नोंथांमोनाबो जास्ट खालामनानै बेयो बेसेबां सैथो बेसेबां नंखाय। बाथ्राया जाहैबाय मा एग्जामा जाथारगोन, 1 आगस्ट आरो 10 आगस्टनि गेजेराव जाथारगोन। आरो साबजेक्टआबो खमायनाया बेबो फाइनाल बायदियानो। मानो होनोबा रनज पेगु बिथाङाबो बे बाथ्राखौनो बुंबाय थादोंमोन जे आसु, एबसु माखासे संगठनफोरा जा बाथ्राखौ प्रस्ताब होदोंमोन दिनै, बे बाथ्राखौ साननैसो सिगांनिफ्रायनो रनज पेगु बिथाङाबो बुंबाय थादों। स' साबजेक्ट खमायनाया फाइनाल बायदि। स' फरायसाफोरा माबा गांथाम साबजेक्टखौ सिलेक्ट खालामनानै फरायजागोन होननानै आं साननानै लायो। आरो बे बाथ्रायाबो सैथोदि एग्जामा जिखुनु प्रकारै जागोन, माबा मोनसे SOP दिहुननानै खालामो, जाय रोखोमै खालामो बेयो सरकारनि बाथ्रासै। नाथाय एग्जामा जानाया फाइनाल आरो साबजेक्ट खमायनायाबो फाइनाल। मार्कनि बाथ्राखौ आं बुंलिया, मानो होनबा जुदि मार्कआ जाय गांसे साबजेक्टआव बांसिन मोनो बे मार्कआनो बाखि एग्जाम लिरि गांथामावबो जागोन। बे बाथ्राखौ आं दिनैनि जुदि फाइनाल बुङोबा गोरोन्थि जागोन। चिफ मिनिस्टारा जा डिसिसन होयो बेनो फाइनाल, जे आं दिनैनि डिसिसना फाइनाल होनना बुंनोसो। स' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै निस्सय माबा मोनसे इनफरमेसन मोनबाय, गोसोआव माबा मोनसे गिनाय बा गोनो गोथो बे
जानानै थानाया खारबाय होननानै आं सानो स' जुदि बेबायदि गोनो गोथो खारहोनो हाबायबा आं नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालाम। स' थेंक इउ।